खुलुमबाय फैगासिनो दङ आसाम बिधानसभा बिसायख'थि आरो बे बिसायख'थिखौ लानानै दिनैनि दिनाव राजखान्थियारि हान्जाफोरा गोहो दिन्थिनाय जि आरो बिसायख'थि फोसावदिंनाय जि हाबाफारि बेयाव सोलिगासिनो दङ आरो आं बे समाव दंफैयो बयजोंबो सावरायजानाय जि मोनसे बियाब बेनो जाहैबाय 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाब आरो दिनै बे उदालगुरि बिधानसभा बियाबाव दिनै जेसांखिनि बियाब जि बिटिसि बियाब दङ बे बिटिसि बियाबाव दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि जिथु बानजायनायाव दिनै मोनसे मेगा बाइक रेलि बेयाव लानो हाबाफारि थि खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जिहेतु नैबे उदालगुरि नलबारि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय दिनै जागायनानै जे 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बिटिसि बियाबाव दिनै बाइक रेलि लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आदसा मानि थाखाय लादों बेखौ जों थोंजोङै मिथिनो नाजानाय जिहेतु बेयाव आंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्ला इउपिपिएल जि आफादनि जि आफादगिरि बिथां मा बुंगोन जिहेतु मानि थाखाय लानाय जादों बेखौ दिनै जोङो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव फैगौ आसाम बिधानसभानि जि बिसायख'थि बेनि थाखाय जों उदालगुरि समस्तिनि मोनसे बाइक रेलि दिनैनि दिनाव जों लानाय जादों। दिनै जोङो 2000 बाइक माने रेलि खालामनो नागिरदों आरो बेनिनो दिनै जों जा जगार खालामबाय थादों। दान्दिसे उनाव जों दिनैनि बे बाइक रेलिखौ जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बारग' सिएम बिटिसिनि बिथां मानगोनां प्रमद बर' सारा बे हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होफैगोन आरो बे हाबाफारिखौ जों खोब मोजाङै जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों। मानो होननानै बुङोब्ला नैबे आसाम बिधानसभानि जि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों मोजाङै बाहागो लानो थाखाय थागथियारि जादों आरो बिनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै जों बे बाइक रेलिखौ लानाय जादों। मोनसे बियाब दंमोन बिटिसिआव जितु उदालगुरि जिल्लायाव नाथाय नोंथांमोना मोनसेल' देरहानो हादों। एबार जितु बिधानसभायाव मोनब्रै दङ बे मोनब्रैनि गेजेराव नोंथांमोना बेसेबां आसा खालामदों? जों दिनैनि दिनाव थांनाय बिटिसिनि जि मोनसे काउन्सिल इलेक्सन बेयाव जोङो उदालगुरि समस्तियाव गासै 10टा जितु बियाब दंमोन बे 10टा बियाबाव जों मोनसेल' देरहानो हादों आरो बेनि गुबै जाहोना जाहैबाय थांनाय बिसायख'थियाव जोंनि बे माने काउन्सिलावहाय जोंनि माने बिरोधि दल बिपिएफ हान्जाया नंखाय माखासे मिसलिड खालामनानै फोलानानै जाय जेरै बांगालफोरनि बा मुसलमानफोरनि जि भटखौ बिथांमोना 90-80 माने जौखोन्दो लानो हादों आरो बेनिखायनो बिथांमोननि माबाया थांनाय बे बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। नाथाय जों दिनै जों मिथिनो मोनबाय जाय माने मुस्लिमफोर बा माइन'रिटिफोरनि भटखौ लानो हादोंमोन मोनसेल' कारनाव बे जाहैबाय बिजेपि बा एनडिएनि बिरुद्धे बिथांमोना बाथ्रा बुंनानै बिथांमोननिफ्राय भटखौ आदाय खालामना लानो हादोंमोन आरो नाथाय देरहाखांनाय लोगो लोगोनो बिथांमोना दिनै एनडिएआव हाबबाय आरो दिनै एनडिएआव हाबनानै नैबे बिसायख'थिखौबो बिथांमोना माने एलायन्सआव गेलेनो थाखाय थियारि जादों। बेखायनो दिनै माने जोंनि ओनसोलनि जोंनि बिटिसिनि जायफोर माने मुसलमान भाइफोर बिथांमोना बुजिनो हादों बिथांमोना जिहेथु एनडिएनि जानानै गेलेनो आवगायदों आरो बेखौ नुनानैनो बिथांमोना दिनै नैबे आसाम बिधानसभानि इलेक्सनाव बिथांमोननो भट होआ। बे जोंनि थांनाय जेननायनि कारना बे जोंनो उदालगुरियाव दिनैनि दिनाव जों जिखिनि माने सानदों जे मोननै माने जिल्ला हिसाबै पलिटिकेल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि उदालगुरियाव जोंहा मोननै माजबाद आरो उदालगुरि आरो ओरैजाय भेरगाव जिल्ला हिसाबै टंला आरो भेरगाव दिनै जोंनि उदालगुरि जिल्लानि जि मोननै समस्तियाव इउपिपिएलआ देरहानायखौ जोङो माने थार नुदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि थांनाय बिटिसि इलेक्सननि जि मोनसे नोजोर आरो दानि नोजोर बेखौ नायोब्ला बेहाय डिसाइडिं फेक्टरा जाहैबाय माइन'रिटिफोर मोननैबो बियाबावहाय बेनि माने माजबाद आरो उदालगुरियाव बेनि डिसाइडिं फेक्टरा जाहैबाय मुस्लिम भट आरो बेखौ नायोब्ला दिनैनि दिनाव बिपिएफआ थांनाय बाराव 80-90 मोनदोंमोन एबाराव नाथाय 80-90 मोना। এই गतिके बेयाव बिपिएफनि बिकल्प हिसाबैथ' इउपिपिएलआनो आरो बेखायनो जों सानदों गोरलैयैनो जों नैबे मोननै समस्तिखौ जों दखल खालामनो हागोन होनना सानदों आरो। आदसा नैबे जिथु 42 नं उदालगुरि बिधानसभाया बयजोंबो सावरायजानाय मोनसे बियाब आरो बेयाव जिथु रिहन दैमारिया दिनै सानाव बिसायख'थियाव बाहागो लागोननि मोनसे सरसाया बेयाव सोलिबाय थादों। बिथांजों नांनो थाखाय नोंथांमोना माबायदि बिजाथिखौ फसंनो होननानै थियारि जादों? रिहन दैमारि सिखारनाया बा रिहन दैमारिया गेलेगोन होननाया इउपिपिएलनि थाखाय प्लास पइन्ट जादों। कारन रिहन दैमारिया
थांनाय बिटिसि इलेक्सनाव खोब मोनसे भुल बखथ' देरहानाय नाथाय एबाराव बिथाङा नैबे बिसायख'थियाव गोदानै जिथु अदालगुरि समष्टिया दिनै बेयाव माने माइनरिटि भटआ डिसाइडिं फेक्टर आरो बे हिसाबै बिथाङा नैबे बिधान सभायाव देरहानो हानाय नङा रिहन जायालासिनो गुबुन जायोबा जोंनि थाखाय एसे माबा जागौमोन गोब्राब जागौमोन खिन्थु रिहन बिथां फैनायनि थाखायनो जोङो जोंनि देरहानाया खाथां होननानै जों साननानै लानाय जादों बेखौ जोंनि सेन्ट्रेल माने हाइकामान्डआ मार्च दाननिनो माने गिबि सप्तायाव फोसावगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों नंगौ जिहेतु थांनाय जि 2025 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना गाज्रियैनो जेननो गोनां जादोंमोन नाथाय बेयो माखासे मिसलिड खालामनायनि जाहोनाव बिथांमोना जेननो गोनां जादों होननानै बिथांमोना दिनैनि सिगाङाव बुंदों नाथाय फैगौ जि आसाम आयेन आफादनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना नैबे उदालगुरि समष्टियाव जितु उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै जितु बियाब बे बियाबावबो बिथांमोना देरहासार जानाया दिनैनि सानाव रोखा जादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जितु बेयाव जि मटर साइकेल बे मटर साइकेलाव बिथांमोना गावसिनि हान्जानि जि फ्लेग खानानै दिनै नैबे 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबखौ जितु बिथांमोना जि रायजो राजाफोरजों जि सावरायनाय मोनसे नैबे बाइक रेलिनि गेजेरजों बिथांमोना लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बे बाइक रेलियाव खमैबो जितु 2,000निबो बारा जितु बाइकफोर दङ बे बाइकफोरा दिनैनि सानाव बेयाव हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव मिथिहोदों नैबे समाव आङो उदालगुरि नैबे नलबारि फोथारनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि